So माबोरै दं कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर आंना जायगाया बांद्राय मोजां नङालै लकेसना बारा मोजां नङा साउन्डआ माबायदि जाखो मिथिला लोगोफोर एसे लाइभआव फैदो दसे गोबां दिननि उनाव दिनैहाय फिन खेबसे लाइभआव फैफिनबावनाय जाबाय एकदम माने समखौनो मोनाखै आरोना लाइभ बेबायदि खालामनो दिनै लाइभआव फैफिननाय जाबाय एकदम अबस्था गैला लोगोफोरनो दारि सारि सिननो सम मोनाखै हाय हेल' माबोरै दं लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स मोजां गाज्रि हेल' बिराद गोबाव जाबायमोन आं लाइभआव फैयैया समखौनो मोनाना थ' बेस्थ' हाय हेल' लोगोफोर लाइभआव फैदो लाइभआव गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे लाइभआव फैनाय जाबाय हाय हेल' एसे टाइमाबो थिरा जाबाय लोगोफोर एक्सुवेलि आं माने ओंख्रि संगासिनो नै ओरैबायदि हेल' लोगोफोर लाइभआव फै लाइभआव दसे मोजां गाज्रि सावरायनोसै कानेक्ट गैया माथो बोरै जाखो बिराद गोबाव जाबायमोन लाइभआव फैयैया माबोरै दं लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो लाइभआव फैयैया आंबो जा गोबाव जाबायमोन ना पाब्लिक थांखो ना थाङाखै आं जेबो मिथिला पाब्लिक जादों जानांगौ न पाब्लिक जादों जानांगौ न लोगोफोर हाय हेल' कानेक्ट खालामदोरा एसे गोबां दिन जाबायमोन आङो लाइभआव फैयैया कानेक्ट खालामदो कमेन्ट्स लोगोफोर बिराद दिन जाखाबाय अबस्था गैला एकदम गरमा खानाय सानाय माने थिया जाजोब्बाय दारि सारि सिननो सम मोनाखै एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर हाय हेल' बिराद गोबाव जाबायमोन बोसोरसे जाहां कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स गरमा लाजाया आङो एकदम माने ओंख्रि संगासिनो नै एसे ओंख्रि संनो नागिरदों आरोना थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो माबोरै दं मोजां गाज्रि लाइभ फैयैया बिराद गोबाव जाबायमोन आं दिनै लाइभआव फैफिननाय जाबाय एकदम अबस्था गैला लोगोफोर अबस्था गाज्रि एकदम सेहेरा पाति नस्थ' जाजोब्बाय धंस' जाबाय माने बाहेरायाव फैनानै लाइफ बरबाद लाभ फ्रम पाकिस्तान येस कमेन्ट्स पाकिस्तान माने बांलादेशी नामा लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेल' एसे मोजां कमेन्ट्स होनांगौब्रा पाकिस्तान नङाना इण्डियासो थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम Where are you from? I'm from Assam. Now I'm Bangalore. Very hot. लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स एकदम एसे ओंख्रि संनो लादों आङो नै उफाय गैया लोगोफोर मावनानै जायाबा जालालै गुन्दै गैला नङाबा जेबो गैला माथो येस ब्र लाभ इउ कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स अबस्था गैला एकदम बिराद गरम असान्थि मोनगासिनो दिनै थानो हाया ज' कमेन्ट्स खालामहरदो एसे लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो गोबां दिननि उनाव दिनै सम मोना लोगोफोर उफाय गैया
लाइभआव फैनो सानो टाइमखौनो मिलायनो हाया। हाय ब्रादार हाय कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स खालाम। गोबां दिननि उनाव लाइभआव फैदों दिनै फिन खेबसे। थ' सानडे दिनैहाय एसे माने सुटि बायदि आरोना, थ' सुटिखायनो एसे आङो लाइभआव फैनो टाइम मोनबाय। एसे कमेन्ट्स खालामहरदो जायफोरा इन्टारेस्ट मोनो लाइभआव फैनो हागोन, आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। गोबां दिन जाबाय लाइभआव फैयैया। कमेन्ट्स खालामहर, कमेन्ट्स खालाम, एसे कमेन्ट्स मोजां गाज्रि लोगोफोर सावरायनो हागोन। थ' बारा चार्जबो गैया आंना, एकदम मैला 20% नामाल'सै माथो। कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदोरा, कमेन्ट्स लाइक शेयार कमेन्ट खालामना हो, गावसिजोबनांगौ गासैखौबो। थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर, बिराद गोबाव जाबाय आङो सानबाबो हाया लाइभआव फैनो, टाइमखौनो मिलायनो हाया। 12 घन्टा डिउटिरा मायाव सम होनो हानोना। थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स खालामहरदो, मोजां गाज्रि सावरायनोसै। माबोरै दं कमेन्ट्स खालामहर। हाय हेल' लाइभआव फैदोब्रा, दसे टाइम होनो हायाब्लाबो। गोबां दिननि उनाव दिनै लाइभआव फैदों। कमेन्ट्स लोगोफोर, हाय हेल' माबोरै दं? जायफोरा नुसनदों एसे कमेन्ट्स खालामदो, फिसाबाबो कमेन्ट्स खालामना होलांदो आरोना। कमेन्ट्स खालामनानै गालांदो लोगोफोर। हाय हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर, कमेन्ट्स खालामनो दाबाव। कमेन्ट्स खालामहर, माबोरै दं लोगोफोर? गोबां दिननि उनाव दिनै लाइभआव फिन खेबसे फैदों, एसे कानेक्ट खालामदो। मोजां गाज्रि एसे सावरायनोसै। कमेन्ट्स खालामनो दाबाव। हाय हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालामथार, मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स होना गालां आरोना। थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम। हाय हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर, कमेन्ट्स। आङो एसे ओंख्रि संनो नागिरदों माने, थ' ओंख्रिया मोनसिगोन होननानै गोदौगासिनो। एसे माने खोस्लि जगार गासिबो दंजोबखायो आरोना। लोगोफोर कमेन्ट्स। बेटारियाबो जागासिनोलै, ओरैबायदि बेटारिया जाखायो माने, चार्ज गैया मबाइला। लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो जायफोरा इन्टारेस्ट मोनो। लाइभआव मोजां गाज्रि सावरायनो फैबाय। हेल' लाइक शेयार कमेन्ट गावसिना हो। कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स। नायदोंबा बांसिनब्लाबो एसेब्लाबो कमेन्ट्स होनानै गालां आरोना। दारि सारि एसे सिननो टाइम मोनाखै, बांगालनिसो जाबाय दारिया। लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो। हाय हेल' कमेन्ट्स। कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर, कमेन्ट्स खालामदो। रिप्लाइ खालामनो नाजागोन। नेटआ माबायदि जाखो, साउन्ड कुवालिटि, भइस माबोरै थांखो आं जेबो मिथिला। जों थानायाव खिन्थु बिराद गरम दै लोगोफोर, ओरैबायदि गरम, बाब खर' गाज्रि जायो। थ' कमेन्ट्स खालामदो लोगोफोर, कमेन्ट्स। हेल' मानो बाखो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो, एसे कमेन्ट्स खालामहरदोरा। मोजां गाज्रि सावरायनोसै। थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामदो। गाबोन सानसेल'सै जोंहा गोबांथार पि एम किसाननि आपडेट लानानै फैदोंमोन, स' रांफोराबो हाबसिगोन। थ' नेनानै थादो। आङो गोबां भिडिअ'सबो लानानै फैदोंमोन पि एम किसाननि सायावहाय।
जोंहा PM किसाननि राङा हाबसिगोन दै थ' जायफोरा मोनसिगोन 24 थारिखआवहाय नेनानै थादो सानसेल'सै बारा दिन गैला आरोना थ' जायफ्रा मोनबाय थाखायो निस्सय बयनाबो FTO प्रसिडा ES जाबाय जानांगौ थ' जायफोरना ES जाखाबाय टेनसन गैला आरोना थ' मोनखागोन फैसाखौहाय लोगोफोर कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स हाय हेल' माबोरै दं गोबां दिननि उनाव दिनै आङो लाइभआव फिन खेबसे फैफिनबावबाय लोगोफोर समखौनो मिलायनो हाया थ' बेनि थाखायनो आङो लाइभआव बेबायदि फैनाय जाया थ' थेवबो दिनै आङो टाइम दिहुननानै बेबायदि सुटि मोननायलाय एसे लाइभआव फैनाय जाबाय आरोना थ' मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनो हागोन शेयार खालामनो हागोन गाव सिनानै होनांगौ आरो चेनेलफोर दंबा शेयार खालामनानै गाव सिनानै होगोन ना थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम लाइक शेयार कमेन्ट थ' बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आंना बेटारियाबो गैया एकदम चार्ज होनाय जायाखै मबाइला लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे गोबां दिन जाबायमोन माबोरै दं हाल साल खबर पाति सावरायगोन बेबायदिनो सम मोनोब्ला टाइम लानानै आं बेबायदिनो फैफिननो नाजागोन आरोना लोगोफोर बाहेरायावसो दंफैयो एकदम उफाय गैया मावाब्ला जायालै बेकार लाइफ ना थ' सम होनो हाया इउटुबावबो मिलायनो हाया आरोना जेबो गैया जिर' लोगोफोर कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहर आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन नाजागोन आरोना थ' आंना एसे ओंख्रिखौ नायनोलै ओरैबायदि टेस्टि जाखासिगोन माने ओंख्रियाबो मोनगासिनो दङ लोगोफोर कमेन्ट्स खालामदो हाय हेल' माबोरै दं एसे कमेन्ट्स खालामहर भिडिअसफोर नांगौब्ला कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय मानि सायाव नांगौ लानानै फैनो सेस्था खालामगोन थ' लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स एकदम मेमब्रां जाजोब्बायलै लोगोफोर अबस्था गैला एकदम ओरैबायदि मेमब्रां जाजोब्बाय माने उफाय गैया डिउटि मावै माने जांलाब जालांजोब्बाय कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' माबोरै दं एसे कमेन्ट्स खालामदो मोजां गाज्रि बयखौबो फिन खेबसे चेनेलाव दिनै बरायनानै लानाय जाबाय थ' जायफोरा नुसनबाय एसेब्लाबो नायलांबाय आरो जायफोरा नुसनाखै फैदो फिसाब्लाबो मोनसेब्लाबो कमेन्ट होनानै गालांदो आरोना थ' लोगोफोर भिडिअसफोर फैबाय थागोन लाबोनो सेस्था खालामगोन आङो बाहेरनिफ्राय थांनानै भिडिअस लाबोनो आङो सेस्था खालामदों एलबाम फैगोन आंनि चेनेलावहाय थ' आङो एसे एलबाम लानानै फैनो सानदों आरोना एसे मोजां भिडिअ लानानै फैगोन थ' बर्थमान आङो बाहेरायावनो दंथ'यो बेबायदिनो मोजां भिडिअ कालेक्ट खालामनो सेस्था खालामगोन गोबांथार फैसानिबो खरसा दङ आरो बेखायनो रांबो नांगौ रां नङाब्ला जोङो जेबो खालामनो हाया थ' जोङो चेनेलबो सालायनो हाया गोबां खस्थ' चेनेल सालायनायाव गोबां खस्थ' जायो थ' आङो सानदों एसे ट्राइ खालामदों बेबायदिनो 30-40 हाजारसो खरस खालामगोन आरो मोनसे बेबायदिनो मोजां एलबाम आङो दिहुननो सानदों आरोना थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामहर मोजां बेबायदिनो
भिडिअसफोर लाबोनो सेस्था खालामलांबाय थागोन आरो नाजागोन मा जायो उननि खोथा रावबो बुंनो हाया थ' इसोरा जुदि मोजाङै दैदेनोब्ला थ' सेस्था खालामगोन हायोना हाया ना मा जायो रावबो जेबो बुंनो हाया थास'रायनि जिबन मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया मा जायो रावबो जेबो बुंनो हाया आरोना थ' लोगोफोर सापर्ट खालामदो मोनसेब्लाबो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आरोना थ' बिदिनोसै मानसिनि जिबन मावनानै जायाबाथ' आरो जेबो गैया साकरि गैया बाकरि गैया बेखार जिबन मा खालामनोथ' बिदिनो कम्पानियाव हाबनानै दंथ'यो प्राइभेट जबावनो मावनानैथ' जाखानांगोन मानसिनि जिबनाव नङा होमबा थांनानै थासान्दि नङाबाथ' आरो बहाय जानो ना लोगोफोर बिदिनोसै भिडिअसाहाय सम सम भिडिअसफोर लाबोनो सेस्था खालामगोन आरो नाजालांगोन थ' जायफोरा नुसनबाय एसेब्लाबो नायलांबाय थ' आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि लाइफखौ आंबो बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा बेबायदि कानेक्टबो गैया आरो थ' बारा गोलाव खालामबाय थाला 16 मिनिटसो थांबायानो फ्राय ना कानेक्ट खालामदो एसे जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभआव फैदो हाय हेल' मोजां गाज्रि लोगोफोर लाइभआव एसे फैदो सेस्था खालामनोसै हाय हेल' 16 मिनिट थांबाय लोगोफोर 16 मिनिट थांबाय कानेक्ट खालामदो 16 मिनिट थांबाय आङो आधा घन्टा जायोबानो लाइभखौ दोनगोन आरोना दिनैनि लाइभखौ आङो बेखिनियावनो एन्ड खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहर मोजां गाज्रि लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो जायफोरा नुसनाखै कानेक्ट खालामदो लोगोफोर लाइभआव मोजां गाज्रि सावरायनोसै लागायगासिनो उफाय गैया लोगोफोर माथो खालामबावनो आरो कमेन्ट्स खालामनो सेस्था खालामगोन रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्सखौहाय एसे पिकआप खालामगोन आङो थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर बहा दं माने ब्रादार आङो बाहेरावसो नै तामिलनाडु कमेन्ट्स लोगोफोर एसे कमेन्ट्स खालाम रिप्लाइ खालामनो नाजागोन थ' बिदिनोसै मोजां गाज्रि दंथ'यो बिराद गरम बोथोरा आं आन्ध्रा प्रदेशआव मोजां दे बिदिनो आंबो नै तामिलनाडुआवसो दं बिराद गरम अयथासार फाग्लासो जाबाय बोथोरानो लाजाया बेटारियाबो थांबायलै आंना डाउन जाबाय नै थ' कमेन्ट्स खालाम लोगोफोर लाइक होबाय दे बिदिनो मोनसे लाइक होनांगोन नङाबाथ' जानाय नङा गावजों गाव बयबो बिदिनो दे सापर्ट होज्लायनांगौ आरो लाइक शेयार गावसिनानै हो चेनेलफोर दङबा शेयार खालामोब्लानो जाबाय लाइक शेयार कमेन्ट गासिबो मोनजोबगोन थ' बिदिनोसै बेखार जिबन एसे बाहेरावनो दंथ'यो माथो खालामबावनो उफाय गैया प्राइभेट जबावनो गोदोनानै दं जेबो जाला माथो जबबो मोनला माथो खालामनो बाहेरावनो एसे खामायनो होननानै ओंखारबोदों मा जायो नायनोसै बेसेबांसिम हायो खस्थ' माथो बिराद बाहेराव लोगोफोर कमेन्ट्स खालामदो हाय हेल' माबोरै दं लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो मोजां गाज्रि सावरायनोसै बिदिनोसै मानसिनि जिबनालाय आरो माथो खालामबावनो मावनानै जाखानांगोन मावनानै जायाबाथ' आरो सोर जाहोनो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालाम बेकार जिबन जेथिया मावनानै जाखानांगोन हाय हेल'
कानेक्ट खालामदो एसे आङो लाइभआव फैनो सानब्लाबो समखौनो मिलायनो हाया 12 घन्टा डिउटि बबेयाव सम मिलायनो आरोना थांलाय फैलाय बेबायदिनो टाइमखौनो होनो हाया लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामदो एसे आङो आधा घन्टा जाबाथाय दोननोसै लोगोफोर बारा गोलाव खालामनो सानाखै कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालाम आङो बारा गोलाव खालामनो सानाखै आधा घन्टासो थानोसै लोगोफोर बेकार जीबन मा खालामनो एसे मोजां गाज्रि सावरायनो फैलायबाय फंनैसो जायफोरा इन्टारेस्ट मोनो कानेक्ट खालामनो हागोन लाइभआवहाय मोजां गाज्रि सावरायनोसै बिदिनोसै हाय हेल' ओंख्रिया मोनदोंना मोनाखै एसे नायनि दै लाजाला ओरैबायदि गोथाव जाबाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो सेस्था खालाम एक्सुवेलि आङो ओंख्रि संगासिनो दं दै लोगोफोर उफाय गैया बाहेरनि गुन्दै जानाय ना बेलेग जेबो गैया एकदम आङो दालि आरो आलु एसे संगासिनो बरिया मिक्सार खालामनानै ओरैबायदि माने टेस्टियाथ' गोथाव जाखाबाय लाजाला आरोना थ' बिदिनोसै लाइभआहाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर बाहेरायाव संसार जानायनि खोथा एथबां इजि नङा थ' जानांगोन बेबायदिनोसै लाइफआहाय आरो माथो खालामनो ना थाखाखौथ' आरो ओरैनो मोनाना खस्थ' खालामनांगोन आरो जानाय लोंनायावबो एसे खस्थ' जायो बाजार साजार खालामनांगौ जायोना थ' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स ओरैनो मोना फैसाखौ बाहेरायाव गोबां स्ट्रागोल खालामनो गोनां जायो लोब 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 दङ जोंनि मानसिफोर गोबां खस्थ' थ' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामहरदो लाइक खालामनानै गालांदो मोनसेब्लाबो फिसा लाइक खालामनानै गालांदो आरोना जायफ्रा नुसनबाय हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर रिप्लाइ खालामगोन आङो गासैबो कमेन्ट्सखौनो आं पिकआप खालामनो सेस्था खालामगोन दे लोगोफोर थ' नोंथांमोननिबो एसे सापर्ट नांगोन सापर्ट नङाबाथ' आरो भिडिअफोर लाबोनो गोसो जाया थ' एसे सापर्ट खालामदो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालां आङो रिप्लाइ खालामगोन हाय हेल' जायफ्रा नुसनबाय फिसाबाबो कमेन्ट्स होनानै गालां नोंथांमोननि बे फिसा मोनसे सापर्टनि गेजेरजों जेन एसेब्लाबो थुलुंगानायखौ मोननो हायो आरोना थ' सापर्ट खालामदो बेबायदिनो आङो सम मोनोब्ला लाइभआव फैनो नाजागोन समखौनो मिलायनो हाया थ' बेनि थाखायनो आङो लाइभआव फैनाय जाया आरोना थ' हेल' लोगोफोर स' टाइमाबो खारगासिनो बिराद स्पिड ओरैबायदि स्पिड खारगासिनो टाइमा 23 मिनिट थांबायानो आरोना हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो जायफ्रा नुसनबाय आं सम मोनोब्ला बेबायदिनो लाइभआव फैनो नाजागोन हाय हेल' दिनै सानडे थ' बेखायनो आङो एसे टाइम मोननायलाय लाइभआव फैनाय जाबाय कमेन्ट्स खालामदो आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला आधा घन्टा जायोबानो आङो लाइभखौ बेखिनियावनो एन्ड खालामनो सानबाय आरोना बिदिनोसै लोगोफोर एसे मोजां गाज्रि सावरायनो होननानै आङो नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना थ' गोबां दिन जाबायमोन आङो लाइभआव बेबायदि फैयैया फ्राय बाहेरायाव फैनानै आं बेबायदिनो 4 माससो जालांबाय आङो लाइभआव फैखायाखै बाहेरायाव फैनायनिफ्राय दिनै आङो फार्स्ट टाइम थ' बेबायदि आरोबाव लाइभआव फैफिनबावनाय जाबाय
हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर मोजां गाज्रि माब्रै दं ना थ' कमेन्ट्स खालामदो सापर्ट खालाम लोगोफोर कमेन्ट्सखौ आङो रिप्लाइ खालामगोन आरोना गासैबो कमेन्ट्सखौनो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हाय हेलौ माबोरै दं कमेन्ट्स खालामदो कमेन्ट्स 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 खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव हाय हेलौ सम मोनोब्ला आङो बेबायदिनो लाइभआव फैनो नाजागोन आरोना आङो आरो 5 मिनिट थानो हागोन ना हालाथाय एसे माने बेटारिनिबो प्रब्लेम जागासिनो दङ चार्ज गैला चार्ज होनाय जायाखै माने थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो चार्ज होनाय जायाखै 15% गैला सुइच अफसो जानो हागौ दा मबाइला थ' लोगोफोर आङो बारा गोबाव थाला आरो 4 मिनिट आङो लाइभआव थागोन आरो फ्राय आंनि चेनेलाव आङो दिनैहाय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'गोन आरोना थ' सम मोनोब्ला ट्राइ खालामगोन कमेन्ट्स खालामहर जायफोरा नुसनबाय लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो सापर्ट खालामदो गावजों गाव जोङो थुलुंगास्लायनांगोन नङाब्ला जोङो माब्लाबाबो जौगानो हाया जोङो दिनै गोबांथार बाहेरायाव फैनानै जोङो नुनो मोनो दिनै गोबां जौगानाय हादोर बाहेराहाय दिनै गोबांथार बिसिनियावहाय बेबायदि गावजों गाव गोबां सापर्टफोराबो दंज्लायो जि खामानियानो जा गासैबो खामानियावनो बिसिनाहाय बेबायदि सापर्टफोर दं सापर्टनि गेजेरजोंसो जोङो दिनै जौगालांनो हायो थ' दिनै गोबां खस्थ' खालामो बाहेरनि सुबुंफोराहाय दिनै जोंबो खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामाबा दिनै लाइफआव जेबो गैया दिनै बाहेरनि सुबुंफोरा दिनै गोबां खस्थ' खालामो गोबां खामानि मावो गोबां बेबायदिनो रांफोर आर्निं खालामो जोङोथ' मा खामानि मावो जों जेबो खामानि मावा थ' दिनै बाहेरावहाय ओरैबायदि मावो थ' बेखायनो दिनै बेफोर हादोरा दिनै जौगानाय थ' लाखिनो हाया बेबायदि हादोरखौहाय दिनै गोबां स्ट्रागोल खालामो आरो खस्थ' खालामो थ' जोंनियावसो जेबो गैया ना थ' बांसिनानो माने जनानै जानाय आरो जोङो इजियावनो फैसा जोङो नागिरो नाथाय जोङो इजियावनो मोननो हाया थ' खस्थ' खालामोब्ला जोङो मोननो हायो आरोना बाहेरायावथ' जोङो फैनानै गोबां नुफैबाय ओरैबायदि खस्थ' खालामो बाहेरनि मानसिफ्रा आसरित मोनदों आं थ' माने फैसानि उन उन ना समजों लोगोसे समाबो रावखौबो नेनानै थाया थ' जोङो खस्थ' खालामनांगोन आरो जिरायनानै थानायनि दिन गैया थ' खस्थ' खालामोब्लानो जोङो लाइफआव साक्सेस जानो हायो थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामदो आङो रिप्लाइ खालामनांगोन बेबायदिनो कमेन्ट्सफोर मोनोब्ला आरो नेक्स्टआवहाय आङो बेबायदिनो भिडिअसफोर लाबोनो सेस्था खालामनांगोन बर्थमान आं बाहेरायाव दङ आरो बाहेरायावनो थाबाय थाथ'नो सानदों माब्लासिम हायो थ' बाहेरायावनो थाथ'नोसै जेब्लासिम समफोरा मिलायलायो थ' मिलायोब्लानो आङो आसाम फारसे थांफिनगोन आरोना लोगोफोर बारा गोलाव खालामला आरो आङो 2 मिनिट थागोन 2 मिनिट थानानै दिनैनि आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय आरोना बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै गोबां सम सावरायबाय बिदिनोसै मोजां गाज्रि बर्थमान मोजाङैनो दंथ'यो स' बयबो जेन मोजाङै थानो हायो आरो इसोराबो बयखौबो मोजाङै दैदेनलाङोना थ' आसा खालामबाय बांद्राय गोलाव खालामला आङो दिनै बेसेखिनियावनो दोनथ'नोसै सम मोनोब्ला आरो बेबायदिनो लाइभआव फैनो सेस्था खालामगोन आङो दा एसे जानायनि लाहार फाहार खालामगासिनो संनाय खावनाय थ' आङो बारा गोलाव खालामला दिनैनि लाइभखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै स' नेक्स्ट भिडिअआवहाय आङो बेबायदिनो भिडिअफोर लाबोनो सेस्था खालामगोन आरो सम मोनोब्ला आङो बेबायदिनो लाइभ भिडिअ स' फैगोन गेजेर गेजेर बेबायदिनो मोजां गाज्रि सावरायगोन थ' नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो हागोन आं कमेन्ट्सखौ रिप्लाइ खालामलांगोन
थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। आङो दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। बाय बाय।